बा रायजोफोर, आं मोनसे सुंद' सल' माने खोन्थानो नागिरदोंलाय आरो माने बे सल'आनो जादों माने गोदो मोदायफोरनि थाखा नागिरग्रा थाखा गोथां माने थाखा गाहारा नागिरग्रा दंमोननो आरो ओरैबायदि माने बे थाखा गाहारा नागिरग्राफ्रा सान हर बेखौनो गोसोखाङोमोननो आरोखि। माने गोदो मोदायनि थाखा मोनोमोननो, मोदायफ्रालायनो गोदो माने थाखा गाहारा फबनानै दोनोमोननो, सनानि गाहारा फबनानै दोनोमोननो, अबावबा मुरथि बानायनानै दोनोमोननो, बेफोरबायदि माने एखेबारे दङमोननो आरोखि। माने गोदो थाखा गाहारा नागिरग्राफ्रा दङमोन आरोखि। बे थाखा गाहारा नागिरग्राफ्रा अबाव दं अबाव गैया, अबे औवा सुङा दं, अबाव दंफां गिदिर दं, अबाव एखेबारे धिप दं, बेफ्राव माने थाखा गारा दं होननानै माने नागिरोमोन आरोखि गोदो। माने थाखा गारा थाखा गोथां नागिरग्राफ्रा बेबायदि दंमोननो आरोखि। माने खेबसेनो थाखा गाराखौ मोनोब्लाथ' माहाजोन जागोन, बेनिखायनो माने थाखा गाराखौ नागिरोमोननो। थाखा गोथां, थाखा गोथां होनना बुङो आरोखि गोदो। सान्दिनि थायोमोननो, बेफोरबायदि थाखा गोथां सना रुफा गाहारा मोनोमोननो आरो। मोनदोंबोनो आरोखि, सोरबा मोनदोंबोनो आरोखि, थाखा गाराखौ मोनदोंबोनो। अबावबा मोदायफ्रा ओरैबायदि मोनलायनो माने गावसोर नायनो बेंनो बादोंसैबा, गावसोर फबनानै दोननायाव थानो बादोंसैबा, जायगा सोलायनांगौब्ला होमबाना सोरबा मोजां मानसिनो सिमाङाव सोफनायनानै माने थाखा गाहाराखौ जासियोमोननो आरोखि। ओरैबायदि जासियोमोननो मोदायफ्रा, थारमाने जोंनो बोरमा गोसोमल' होदो अननानै, नोंनो जोङो थाखा गाहारा होनोसै, सनानि गाहाराखौ होनोसै, ओरै होननानै बुङोमोननो। दा नंगौना नङाथाय, माने बेफोरबायदि मोनदोंबो होनदों माखासे मानसिफ्रा गोदो। बेबायदिनो एखेबारे दै खुरखानायफ्राव फबनानै दोनोमोननो। ओमफ्राय मोनसे गिदिर सुमलि दंफांफोर माबा गिदिर दंफां दंबाथाय मोदायफ्रा बेफ्रावनो फबनानै दोनोमोननो थाखा गाहाराखौ आरोखि, थाखा गोथांखौ। बेबायदि मोनदोंबो होनो आरोखि मानसिफ्रा। दा बेबायदि निसाजोंनो सोरबाबो गोदो माने थाखा गाहारा नागिरै नागिरै एखेबारे थैलायलायदों आरोखि। अजाबो लालायबावोनो आरोखि, अजा लानानै एखेबारे बे दंफाङाव दंना गैया थाखा गोथां गाहाराया ओरैबायदि माने नागिरबावोमोन आरोखि। अजाबो दंलायबावोसोमोननो। अजाफ्रा ओरैबायदि माने बबाव दं बबाव गैया बेबायदि अजाखौ लायनानै नायखांहोलायोनो आरोखि। ओमफ्राय अजाया ओरैबायदि खायदा गोरोंमोननो, एखेबारे बिराद गिदिर दंफां मोनबाथाय बेयाव नायखांसैनो एखेबारे थाखा गाहाराया बेयावनो दं होननानै बुङोनो आरोखि। ओमफ्राय दाना एखेबारे नों थाखा गोथां नागिरग्राफ्रा दे दे होमबालाय ओरैबायदि होननानै बुंसैनो। थिग बिदिनो हरफ्राव जावखांनांगौनो, हरनि 12थाफ्राव जावखांनांगौनो। बेबायदि जावखांनानै गाहारा मोनब्लाबो मा खालामोनो मोदायफ्रा एखेबारे होनो गोसो गैयाबाथाय गोदो होलांफिननो मोनो आरोखि, थाखा गाहाराखौनो बोदोलांफिननो मोनो बेबायदि आरोखि। एकदम नों जावबाबो जावबाबो मोनामोननो आरोखि, गोदो होलाङोमोन। थिग बेबायदिनो आरोखि गोदो गिलु बालु थाखा गाहारा दंमोननो, सनानि गाहारा थाखा गाहारा। मोदायफ्रा एखेबारे थाखा गोथांखौ गोदो गिलु बालु फबनानै दोनोमोननो बिसोरो जायगा जायगा। गोदो सैथो दिनमोन नालाय, गिलु बालु सैथो दिन नालाय, गोदो थगायनायखौनो गियो, फापनि खामानिखौनो गियोमोन आरोखि। गोदो थगायोब्ला मा जागोन बेखौनो गियोमोन। गोदो सैथो दिनमोन नालाय, बे सैथो दिनावनो बे थाखा गोथांफोरखौ गाहाराफोरखौ मोनोमोननो आरोखि। मोदायफ्राबो सैथोआवनो दंखायो आरो दङमोननो आरोखि। बिसोरो सोरखौबा मावरिया खावरिया दुखुथिया मोनबाथाय बिसोरो जासियोमोननो आरोखि। थाखाखौ नायनो बाबाथाय बांद्रायबाथाय माने नोंनो जों सिमाङाव सोफनायबाय, नोङो बे थाखाखौ लादो ओरै होनलायोमोन आरोखि। दा नंगौना नङा आरोखि मानसिफ्रा बेखौ बुंदों, गोदोनि बोराय बुरैया माने बुंदों गोदो खासा थाखा मोनोमोन, थाखा गोथांखौ गाहारा फबनाय मोनोमोन, दै बाना जायोब्ला दै खुरखालाङोब्ला बेयावबो मोनोमोन गाहाराखौ ओरै होननानै बुङोमोन आरोखि। सैथोआबो जागोन, माने सैथो दिनखामोन नालाय, फाप होननायखौ मावा, थगायनायखौनो मावा। बे समाव थगायोबा मा जागोन बेखौ गियोमोन आरोखि। ओरैबायदि थगायनायखौ गियोमोन, थारमाने फाप नाङो, फाप जायो ओरै होननानै गियोमोन आरो। दा बे थाखा गाहारा नागिरनाया हयथ' मोनदोंबो होननानै बुङो आरोखि मानसिफ्रा। नंगौबो, मोदायफ्रा हयथ' फबनानैबो दोनदोंमोन खोमा खासा थाखाखौ। दा हयथ' सोरबाबो मोननानै दासिमबो गरफा गरनै बाहायो होनदों। गोदो पियर सान्दिनिसो मोननो थाखाया, पियर एकदम सान्दिनि आरोखि। थाखा गोथांखौथ' नुखाबायबो, सान्दिनि थाखाखौ नुखाबाय। दासिमबो दङ, नुयो खासा थाखाखौ सान्दिनिमोन आरोखि पियर। दा बेफोरखौनो माखासे मानसिफ्रा सना खेरा दाहोनानै गानो आरोखि, खोमायाव दाहोनानै गानो, गन्थंआव दाहोनानै गानो, माला दाहोनानै गानो, आथिङाव दाहोनानै गानो, आखाइयाव दाहोनानै गानो आरो। नंगौ, बेखौ नायोब्ला हयथ' नंथारगौ आरोखि, गोदोनि थाखा गाराया नंथारगौ आरो थाखा गोथाङा नंथारगौ आरोखि, ओरैनो बुङा आरोखि। नंगौ, नागिरनायखौ जों खोनायोमोनबो, नागिरखायोमोन थाखा गोथांखौ, आं बेखौ मिथिगौ। दा बेखायनो बे थाखा गोथांनि सल'बाथाखौ मानसिफ्रा बोराय बोराया रायलायनायखाय गोसोखांनानै हयथ' नंगौ होननानै बे थाखा गोथाङा दंथारो ओरै होननानै साननानै, आरो नंगौबो, सान्दि थाखा गोथांखौ नुयोबो होमब्लाथ' नंमारगौ ओरै होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोखि। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा, आरो मोजां मोनदोंब्ला खुलुमबाय नोंथांमोननिसिम, गोजोन्थों।